खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों नंगौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हालां बाजार इन्डियान स्टार युथ क्लाब रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव गासै मोन 26 गामिफोरखौ लाफानानै गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। मख'नो गोनांदि खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे बर' हारिखौ माबोरै लाखिनांगौ बेखौ नोजोर होनानै बैसागु मेथाइ खननाय बादायलायनाय, बैसागु मेथाइ खननानै हानजा मोसानाय, इन्दि लुनाय बादायलायनाय, खफ्रि हेबनाय बादायलायनाय आयदाफोरखौ लायो। इन्डियान स्टार युथ क्लाब रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव खुंनाय खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो बे हाबाफारियाव ओनसोलनि साननो हनो गोरों सानसुमैगिरि सोद्रोमाफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। गिबियाव जोंनि बड'लेण्ड हालामनि गासै ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे नोंथां मिडिया पार्सन बिथांमोननिसिमबो जोंनि इन्डियान स्टार युथ क्लाब रंजालि बैसागु खुंफुं आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जों थांनाय 2025 मायथाइनिफ्राय जोंहा 2022 मायथाइसिम रंजालि बैसागु खुंनाया बोसोरनैयाव थांबाय। दा जोङो थांनाय सेथि खेब बैसागु फोरबो फालिथायाव जों माखासे आयदाखौल' लानानै खालामनाय जादोंमोन, फालिनाय जादोंमोन। देग्लाय खिन्थु नैथि खेबनि जिथु जों रंजालि बैसागु फालिनाय बियो जोङो गोबांथार आयदाखौ लानानै गोबांथार हाबाफारिखौ लानानै जोङो नैबे दिनैनि बे रंजालि बैसागु फालिथाय बेखौ जों फालिनाय जादों। बेवहाय जोङो खुगाजों मेथाइ खननानै मोसानाय, बेजों लोगोसे हारसिङैनो खाम दामनाय, बेजों लोगोसे सिफुं सुनाय, बेजों लोगोसे खफ्रि हेबनाय, आरोबाव इन्दि लुनाय। जिहेथु जोंनि बर'नि हारिमु जायफोर हारिमु बेफोरो जोंनिफ्राय लासै लासै जानगार जानो थांगासिनो दं। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै माब्रैहाय जों जोंनि गेजेरावनो बे हारिमुफोरखौ जोङो लाखिनो हायो, दा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैनि बे बैसागु फालिनायजों लोगोसे बे इन्दि लुनाय, खफ्रि हेबनाय बेफोरखौ जोङो लाफानाय जादों। दा जोङो आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जिहेथु जोंनि बे माबाफोरा जिहेतु गोमालांनो नागिरनाय हारिमुफोरा जिहेतु जोंनि खाथियाव थाबाय थायो, जोंजों लोगोसे थाफाबाय थानो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो खालामबाय थालांगोन। बेखिनि आरोखि। इन्डियान स्टार युथ क्लाबनि बानजायनाय बैसागु खुंफुंनाय हाबाफारि रायजो राजाफोरनि माबायदि हेफाजाब मददखौ मोनदों, माबायदि रेसपन्स मोनदों? बेवहाय मदद होनोब्ला जोङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ जोङो धन्यबाद होनांगोन। बिथांमोननिसिम जों हामलायथि बावनांगोन। खारन जोंहा रांखान्थिनि बेलाखौनो नोजोर बोयोब्ला क्लाब हिसाबै जोंनियाव रां गैयाखौनो बुंजागोन। खिन्थु जोंनि ओनसोलनि जायफोर साख्रि मावग्रा, जायफोर वेल विजार, जायफोर समाज सिबियारि, बे बिथांमोनहानो जोंनो जा हायो गरसे गरनैबाबो रां अनसुंथाइ होदों। बेजों लोगोसे जोङो जोंनि समस्तिनि MLA बिधान सभानि MLA सारमोनखौ जों रायखांनांगोन, लरेन्स इस्लारि सार। बेजों लोगोसे जोंनि समस्तिनि जुबिराज सारमोनखौ जों रायखांनांगोन। लोगोसे दतमा समस्तिनि जोङो प्रकाश सारमोनखौ जों रायखांनांगोन। दा बिथांमोननि माबानायाव अनसुंथाइ होनायजोंनो जोङो बेखौ दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो मोजांथारै बारहोनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव गोबांथार कन्ट्रेक्टरफोर दङ, जायफोर कन्ट्रेक्टर फालांगिरिफोर बिथांमोनाबो जोंनो जथेस्थ' अनसुंथाइ होदों। जोङो बिथांमोननि मुंखौबो लानांगोन। जिहेतु जोंहा सिडली चिरांनि मानब गेदेर राजु बसुमतारी बिथाङा जाखांफु सासे लाइमोन फालांगिरि। आरो जोंनि ओनसोलाव दङ सासे बिस्टि मुसाहारि बिथाङाबो सासे जाखांफुनाय फालांगि। आरो दंबावो जोंहा सासे क'क्राझारनिफ्राय रबिराम बसुमतारी सार, बिथांमोननि थुलुंगा होनायजों, बिथांमोननि जोंनो रां अनसुंथाइ होनायजों जोङो बेखौ मोजांथार फालिनो हादों। बेजों लोगोसे जोङो जिखिनि बेवहाय हाबाफारि लादों, थांनाय बोसोराव जों सेथि बोसोर खुंजेनदों, बेवहायबो गोबांथार फालो रायजोफोरा ज' फैनानै माने
बे हाबाफारियाव बाहागो लादों बयबो जयै खौसेयै रंजादों आरो नै दिनैनि बे नैथि खेबनि हाबाफारियावबो दा बे जोंनि 22था इन्डियान स्टार इउथ क्लाबनि सिङाव थानाय 22था गामि बे गामि सिंनि रायजो राजाफोरा गासैबो उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरिसिमहालागै बिसोरो ज' ज' ओंखारबोनानै जोंखौ मदद होदों दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों आसा खालामो फैबाय थानाय समफोरावबो जोंखौ बिदिनो गासैबो जोंखौ अनसायगोन जोंखौ मदद होगोन बेखौ मिजिंथियो